लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोबोद इन्टारेस्टिं जागोन जोंहानि लाइफ हिस्ट्री एक्चुअली आङो बे भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन नाथाय लाबोनो गोनां जानानै फैदो मेंलायलांदों लोगोफोर जोङो थांखांनाय समखौ माब्लाबाबो फाहामनो हाया जोङो फैनो गोनां समखौसो फाहामनो हायो नंगौना नङा दा जोंनि बर' हारिनि गेजेराव थांखांनाय समखौ लानानै जोबोर गुलाय गुजाय जायो नाथाय जों फैनो गोनांखौसो हायो नंगौना नङा जों फैनो गोनांखौसो साननांगोन अब्ला जोंहानि न'खरनि हिस्ट्रिजों लानानै माने गोबां मानसिफोरा माबा मोनसे बुजिनानै मोनगोन आरो माने डिपलि हाबनानै नायोब्ला माने आं थांखांनाय समखौ बुंनानै आं जेबो माबा खालामनो सानाखै बा आं थांखांनाय समखौ लानानै आंहा जेबो माबा साननाय गैया आंनिया फैनो गोनां इयुथ जेनेरेसनखौसो लानानै आंनियाव साननाय दङ अब्ला बे भिडिअनि एन्डआव आङो आंनि गासै लोगो नोंथांमोन आरो फंबाय बिनानावमोनखौ मायबा मोनसे कुइसन सोंगोन आरो बे भिडिअ एन्डआव ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन जोंहानि न'खरनि काहानिया माने दाखालि बावै UPPL एबसु BPFनि इलेक्सन जानाया लासै डेन्जार हिट जागोन बे स्ट'रिया अब्ला खोनासंदो आरो फंसे बुंगोनसै आं थांखांनाय समखौ जों माब्लाबाबो फाहामनो हाया फैनो गोनां समखौसो जों फाहामनो हायो नंगौना नङा अब्ला जय हिन्द लोगोफोर बर' गामियाव नंगौना नङा आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि बागानपारा आनसलिकनि आंनि गामिनि मुङानो जाबाय बुगलामारि बनगाव आंनि आबौ आरो आबै आंनि आबौआ गामिनि गावबुरा आङो दा बुंथ'ला बर' हारिनि माने बर' हारियाव माबायदि एबसु जानाय माबायदि PTC जानाय आं बेखौ बुंला माने सर्टकाट मारिबाय डाइरेक्ट आबै आबौनिफ्राय सर्टकाट मारिबाय एबसु PTCआ बबेनिफ्राय फैनाय मानो जानाय आं बेखौ बुंला जोंनि गामि एरियायाव जोंहानि आबौआ बा जोंनि गामियाव जोंहानि आबौजों आरो सोरबा न'खरसे दंमोन न'निल' धोनि दङमोन बेनि गेजेरावबो जोंहानि आबौआ बयनिफ्रायबो धोनिसिन फिसाला साब्रै आंनि आफा आरो दादि साथाम बेनिफ्राय मा जाखो जोंहानि आबौआ गावबुरा बेनिफ्राय बे गामि एरियायाव जोंहाल' हारसिं एबसु दा बबेनिफ्राय माबायदि एबसु जानाय माबायदि PTC जानाय आं बेखौ बुंलांखाबायना सर्टकाट जोंहाल' एबसु इमान गामिनि गेजेराव एबसु जोंहाल' अब्ला बै समाव माबायदि दावराव दावसि जादोंमोन एबसु PTCनि दिनाव बोरै बुथारलायदोंमोन बोरै न' सावलायदोंमोन बर'जों बर' नंगौ नङा एबसु PTC होननानै बै समाव आबौनि फिसाला साब्रै बिसोरो माने जोंहा आफाया हाबा जाग्रोबाय माने आदाबो सासे जन्म होबाय माने आदायाबो देरबाय बै समाव आंनि आबौखौ PTCफोरा गावबाय PTCफोरा सोर गावखो दा बे आंनि आबौखौ सोर PTCआ गावनाय आरो सोर PTCआ दिनैनि दिनाव मा मानसि जाना दङ बे एन्डआव खोन्थागोन आं ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनगोन नोंसोर खोनासं आंनि आबौखौ PTCआ गावबाय बै समाव आं गथ' गोरलै जन्ममोन आबौखौ गावनाय समाव आंखौ गारनानै खारदों आंखौ रावबो गाथारलाङासै आंखौ रावबो जेबो खालामासै आं बासायबाय बेनिफ्राय आबौखौ गावनानै आबौआ पेरालाइसिस जानानै गोलैना थाबाय बिसारायाव दादैमोना सोरबा सिल्ल' सब गोरों गोजा आंनि आफायाबो गोरों आंनि आफाया हारसा मिडियामनि गोदोनि गोरों आलादा दै जोंनि आफामोननि गोरों आलादा दादिमोना सब बाहेरायाव फरायजोब्बाय दिनैनि दिनाव दादिमोना सब मास्टर साथामबो आंनि आफाया बेनिफ्राय गावबुरा बेनिफ्राय आबौआ पेरालाइसिस जानानै गोलैना थाबाय बिसोरो आं उन्दै आंखौ जोबोर अनो आबौआ आंखौल' नागिरो पेरालाइसिस जाना गोलैना थाबाय नालाय मिथाइ लायनो मा लायनो आबौखौ बिराद खेल खालामो आङो उन्दै नालाय जेबो मिथिया मोनामनो मिथिया जेबो हासुना लानाय मिथिया फैसा थाइनै मोनबानो थाइसे मोनबानो जोबोर इन्टारेस्ट आबौनिफ्राय आबौखौ बिराद नायफिनोमोन आबौआ आंखौ बिराद अनोमोन आबौआ बेनिफ्राय थैनानै थांबाय बेनिफ्राय दा आंनि आदाया देरबाय क्लास 8, 9 आंनि आदाया दा बागानपारा सकआव थांबाय सकआवबो हादों जोंहा आबौआ हाबायना दोननाय सकआव थाबाय सकआव मा जाखो सकनि बागानपारानि मानसिफ्रा एबसु डेन्जार जाबोबाय दा आंनि आदाया एबसु जाहैबावबाय बागानपारा आनसलिकनि आंनि आदाया एबसु जाहैबावबाय न'आव गामियाव सकआव एबसु जाहैबावबाय आंनि आदाया एबसुनि फैसा मोनलायनाय आं सर्टकाट मारिदो दे आंनि आदाया एबसु जानानै एबसुनि फैसा मोनलायबावबाय बेनिफ्राय BLT जाबावबाय सोरदो हाग्रामा मोनजो गान्दा हाग्रामा बनमालि फानबाय BLT जाबावबाय खोनाबाय बेनिफ्राय BLT जाखांबाय BLT जानानै मा जाखो दा आदायाबो BLT जाखांबाय BLTनि सारेन्डार जाबावबाय बेनिफ्राय आंनि दादि सासे माने आफानि उन्दैसिन फंबाया BA पास जानानै मा बे एबसुआव
एबसुआव थालायबाय बागानपारा ओनसोलनि एबसुखौ गोबां सालायलायबाय बेबो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जानानै आंनि दादि उन्दै सासेया बेनिफ्राय दादि गिदिर सासेया मास्टार साख्रि मावबाय ओमफ्राय सेकेन्डआ BSF मावबाय ओमफ्राय थार्डआ मा जाखो एबसुआव थालायबाय बेबो एबसुआव थानानै मा जाखो बे साख्रि मोननानै एबसुखौ गारबाय माने BA पास खालामोन हाई स्कुलनि साख्रि मोननानै दादि सासेया एबसुखौ गारबाय गारनानै मा जाखो दा 2008आव ना 7आव NDB फोरा सिजफायाराव फैलायबाय NDB फोरा सिजफायाराव फैनानै बेखौ मोनसे प्लेनिं दंखायोमोन सरकारनि NDB फोरखौ सिजफायाराव लाबोनो हायोब्ला बर' हारियाव बेसेबां गुलाय गुजाय जागोन दा BLT फोरा राज खालामफुबाय थानाय समाव NDB फोरा सिजफायाराव फैबा बेसेबां दावराव दावसि जोंनि बागानपारा आनसलिक बे एरियायाव बुथारलायनाय होसोलायनाय NDB फोरा गोदान जइन जाजोबनानै नंगौना नङा गोदान सोजोबनानै पुरा होसोलायनाय साहादा BLT फोरा राज खालामबाय थानाय NDB फोरा फैसा बिनो थाङो होसोलायो लारि होसोलायनाय दा जोंनि बागानपारा ओनसोलाव मेगनाव NDB जों गामियाव थानायफोरा जों गामियाव पुरा NDB गोजा जोंहाल' हारसिं BLT आरो एबसु जों गामियाव थानाय NDB फोरा सोरबा इहुदनि मानसिखौ मोनोबा ग्रेनेडजों खर' देनाय मेगन सिगाङाव सासे गथ'खौ खर' देनानै दिनै बैफोर NDB फोराबो सासे गैया थैजोब्बाय सानैसोल' बासायदों 2008नि काहानि बे ओरैबायदि दावराव दावसि जाबाय 2008आव बर'खौ ओरैबायदि आलाय सिलाय खालामबाय 2008 न'आव आङो मेट्रिक पास जाबाय बेनिफ्राय मा जाखो काहानिया दा जोंनि गामियाव जोंहाल' BLT आंनि आदाया सगाव थायो आं न'आव थायो आं मेट्रिक पास जाबाय हाय ओरैबायदि दावराव दावसि जोंनि गामियाव थानाय NDB फोरा आंखौनो नोङो सगाव थांनाङा नों सगाव थांनानै जोंखौ बबाव थायो नों खोन्थायो जोंहा आफाया गावबुरा आर्मिया जोंनाव फैबाय NDB फोरा जोंनाव फैना बुंफायो नोंसानिफ्राय आर्मिया गामिथिं बारनो मोना बारोब्ला नोंखौ गावगोन आफाखौ दमहोयो आंनि मेगन सिगाङाव खानाय गोलाव लालांबाय आं मानसिया खानाय गोलाव खालामदों आङो रागा गोसो सिङाव मानसिफोरखौ मा जाजोबखो बेनिफ्राय सगाव आंनि आदानि लोगोफोरा होनो भाइ नोङो गामियाव थाबाय थाबा नोंखौ बुथारगोनलै सोरबा नों सगाव फैना थाबायनो दा आं बिमा बिफाखौ गारनो हालेवनांगोन न'आव आफाजों हालेवफायो आङो हा बिराद बुरजा दङ आफाजों हालेवफायो हालेवफानानै खामानि मावो स्कुलाव फैयो बेफोरबायदि खामानि मावो ओमफ्राय बे मोननै बेनिफ्राय मा जाखो आंनि आदाया थैनानै थांबाय लोमजानानै XBLT लोमजानानै अकस्मात थैनानै थांबाय दसेनो बेनिफ्राय थैनानै थांबाय बे थैना थाङैनि आगोलावनो जितु बनमालि MCLA मोन जेब्ला बनमालिनि इलेक्सन केम्पिंआ जानि न'आवमोन सगाव दुनियानि मानसिखौ जाहोयो आदायाबो दङ दुनियानि मानसिखौ जाहोयो खोन्थागासिनो दङ आदायाबो दङ दुनियानि मानसिखौ जाहोयो बे जानि न'आवनो बनमालि MCLA जाबाय दा BPMनि बेनिफ्राय आं बरमा कलेजाव फरायनो थांबाय जेब्ला ओरैबायदि दावराव दावसि जाबाय आं मुसलपुर कलेजाव हाई सेकेन्डारिखौ पास खालामनानै बे दावराव दावसिनि जेराव बरमायाव खानाय गोलाव लानानै BA फरायनो थांबाय आं BA फरायनो थांनानै मा जायोलायखो लोगोफोर जोंनि गामियावथ' NDB थायो लारि सिलायलाय जोंहाल' BLT आं हारसिं दङ बेनिफ्राय बरमायाव आं फरायनो थांबाय मा जाखो दा बरमायाव आंखौ सोर लगायलायखो मिथिगा इहुदनो लगायलायबाय आंखौ हाग्रामायाथ' इहुद दादोंमोन ना NDB सिजफायार फैनायनि उनाव इहुद दाखांनानै आंखौ लगायलायबाय मा लगायखो मिथिबाय ना बेयो उमुक गामिनिसो NDB फोरदो एम्बु फुथारनाय माने AK-47 लाना गिदिङो NDB फोरदो थाग्रा होननानै आंखौ दा बरमायाव भाय आंनि सायाव नोजोर जाबाय दा इहुदाथ' आंखौ डाइरेक्ट लांना बुथारियासै लाक्किया मोजां इहुदनि मानसिफोरा सासे मानसिनाव सोंग्रोबाय सासे मानसिनाव मा सोंखो बै सेंग्राया माथो ओरै NDB गामिनिसोनो ओरै होनना सोंना लाबाय जाय सेंग्रानियाव सोंदो भाय बेयो आंनि आदाखौ मोजां सिनायो आंनि आदाया बिसिनि न'आव थाग्रा BLT समाव भाय बेयो इदि नङा बे गथ'आ गामिया बे NDB जानो हागौ नाथाय बे गथ'नि बिदाया BLTसो होनना बुंबाय आसरित ओरैबायदि दुखुनांथाव नङाबा आंखौ बरमा कलेजाव गाफबनानै दोनो थारमाने गामियाव NDB फोर थायो होननानै ओरैबायदि काहानि फरायफुनाय समाव कलेज फरायफुनायाव ओरैबायदि टेनसन न'खरनि टेनसन बेनिफ्राय मा जाखो बारस'बाय दे बेनिफ्राय मा जाखो आंनि आदाया जेब्ला थैनि आगोलाव BLT मोन बै समाव मा जालायखो आरो आंनि आदाखौ बागानपारायाव साहित्य सभा जादोंमोन बै साहित्य सभायाव आंनि आदाखौ NDB फोराव हमना लांलायबाय साहित्य सभा पुरा सेन्ट्रेल साहित्य सभामोन हेलि फायलायनायमोन सोरबा APJ आब्दुल कालाम नामा
आंनि आदाखौ एनडिबिफोरा लाना थांनानै दावराव साहित्य सभाया धंस' बेनिफ्राय आंनि आदाखौ बुग्लिलायबाय साननै सानथाम लानानै बोरै बोरै हगारफिनबो थैयासै आंनि आइया बिखा धमद धमद फिसालाफोरखौ साननानै फिसालाखौ सानै सानै आंनि आइया बेमार जालांबाय दिनैसिम बिखा धमद धमद मोननाय आंखौबो साननानै बेफोरबायदि काहानि ओमफ्राय आंनि आदाया थैलांदो बेफोरबायदिनो बेनिफ्राय मा जाखो बेबो जोबजोबनानै मा जाखो आं कलेज फरायनायाव आं बेफोर जाबाय ओमफ्राय आं कलेजनिफ्राय बेफोरबायदिनो आं साख्रि मोनलांबाय मोनलायनानै दिनै एन्डआव मा जाखो लोगोफोर जाय मानसिया जोंहानि आबौखौ गावदोंमोन जोंहासो एबसुमोन नङा जोंहा एबसुमोन पिटिसिया जों आबौ गावदोंमोन बै पिटिसियानो मा जाहैखो बिएलटि जाहैफिनलायबाय बैसोरो सोर जालायखो बिएलटिनि लिडार जाहैलायबाय बैसोरनो जाय पिटिसिया जों आबौखौ गावदोंमोन एबसु होननानै बैसोरनो बिएलटिनि लिडार जाहैलायबाय बिएलटिनि लिडार जाहैलायबाय मिथिबायना बैसोरनो ओमफ्राय बैयाव आंनि आदायाबो बिएलटि नङा आंनि आदायाबो बिएलटि बैसोरबो बिएलटि ओमफ्राय जोंनि जायगानि मानसिफोराथ' पिटिसिसो नङा पिटिसिसो जों पिटिसिजोंबो एबसुआव थानानै जोङो पिटिसिजों अयथासार खालामजाबाय बेनिफ्राय जाय पिटिसि आंनि आबौखौ गावदोंमोन बेयो बिएलटि जाहैलायबाय बिएलटि जानानै मा जाखो आंनि आदायाबो आरो बैसोरजोंनो बिएलटिफोरजों थानानै आंनि आदायाबो थैलायबाय थैनानै मा जाखो दाख्लैबावै एन्डआव लास्टआव इउपिपिएलनि मिटिङाव मा जाखो बै जायफोरा बिएलटिनि लिडार जाहैबाय एमसिएलए जाहैबाय बै एमसिएलआ जोंहानि न'आव फैबाय बै जोंहानि न'आव फैनायाव मा जालायखो जायफोरा पिटिसिमोन जायफोरा एनडिएफबिनि गरामोन पिटिसिमोन बै पिटिसिफोरानो मा जालायखो इउपिपिएलनि एबसुनि मानसि जालायबाय मानसि जानानै बैसोरनो दाखालि बावैनि दिनाव जाय पिटिसिया जोंखौ नायनो हायामोन बैसोरनि एबसु इउपिपिएल जानानै जोंहानि न'खौ अन्थाइ फुबिलायबाय जाय मानसिया जोंहानि आबौखौ गावदोंमोन जाय मानसिफोरा जोंहानि आबौखौ गावदोंमोन आं नाम लाला बै मानसिया जोंहानि न'आव फैनायाव बै गामिनि इउपिपिएल पिटिसिया जायफोरा पिटिसिमोन बैसोरो इउपिपिएल आरो एबसुनि मानसि जानानै जोंहा अन्थाइ फुबिलायबाय बुजिबाय लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव बर' हारि रावबो मोनसेयावनो गैया बिथिं ओरै बेनिखायनो आङो गरम जायो रागा जोंनानै नोंसोर मैया दाख्लैसो ओंखारनाय होनना बुङो आं सोरबा जोंहानि न'आव फैनानै मायबा बिनो फैबा होन नोंसोर मैया दाख्लैसो ओंखारदो जोङो गोदोनो नांनानै हेरेसमेन्ट मोनबाय गोदोनो जोङो बर' हारिनि थाखाय हेरेसमेन्ट मोननानै बरबाद जाजोब्बाय दिनैसिम जोंखौ रावबो नायनो हाया दिनैसिम होनखायो आंखौबो जोंनि न'खरखौ दिनैसिम नायनो हाया मानसिफ्रा दाबो बेनिखायनो जेम्सआ खर' गंनानै गिदिङा थैजासिम जेम्सआ ओरै गंनानै गिदिङा बिखाफोर दोननानै गिदिंगोन आरो जेम्सआ जि खालि खामानि मावगोन फंबाय बिनानावमोन नोंसोरनि थाखाय नोंसोरखौ आर्मि ट्रेनिं होगोन जेम्सआ होनखादों नोंसोरनि लाइफनि थाखाय आं रावखौबो इउपिपिएलनि फिसा बिपिएफनि फिसा नाया एबसु पिटिसि बिएलटि आं रावखौबो नाया गासैबो फै आंजों नोंसोरखौ आङो नोंसोरनि जिबननि थाखाय नोंसोरखौ आर्मि ट्रेनिं होना खोन्थिगोन आं 50 किल'मिटार 80 किल'मिटार थाबायगोन नोंसोर गांजों लाफानानै जिबनखौ नाय बेनिफ्रायसो साननानै आं मावगोन मिथिबायना नोंसोरो बिराद इन्टारेस्टिं दुखुनांथावमोन नाथाय इन्टारेस्टिंसो खालामदों सासे न'खरखौ माया बुथारजोबदो सोरो पिटिसि बे पिटिसियानो बिएलटि बे ओरैबायदि डेन्जार काहानि जोंनि न'खरा जोंनि आदाया बिएलटि जानानै थैनो थांबाय बिथां हाग्रामा मोना जोंनि आइ आफाखौ सानसेबो इनभाइट खालामाखै आर'नाइ गांसे होआखै मायबा मोनसे बुस्थु होआखै नैफोरखौ जोंफोरसो मिथिगौ बेफोरखौ माबायदि मावनांगौ जोंफोर रोंगौ मानसिखौ माबायदि खामानि मावनांगौ जोंनि न'खरखौ दिनैसिम लिंफेराखै इनभाइट खालामफेराखै आंनि आदा थैनाय दं बिमा बिफाखौ सोरबा फानबिया लिङाखै आरो आंनि आदा थैनायाव आङो बनमालि फानबाय मनेस्वर गान्दा एप्लिकेसन लिरजोबदोंमोन आंनि आफानि फंबाय उन्दैथारा बिराद गोरोंखा सब बिसोर दादै सासेयाथ' बिएसएफ साख्रि मावनानै बिएसएफखौ गारना फैनानै दिनाव मास्टर बाव 4 बोसोर बिएसएफ मावदों ओमफ्राय सासे आफानि सेकेन्डआथ' साइन्सनि मास्टरखा थार्डआ बिएसएफमोन बिएसएफ गाना दिनै मास्टर उन्दैथाराबो दिनै मास्टर उन्दैथारदो आंजों मा खालामखो जोङो एप्लिकेसन लिरजोबदो गान्दा सब बिथां मनेस्वरा 3000 हरदो आंनि न'आवनो थायोमोन आंनि आदाजों जोंहा बिराद धोनिमोन ना सगाव न' दंमोन ना आंनि आदानो 3000 हरदो आदा थैनायनि कासाव बनमालिया थाइसे बरासै
फानबाय माइरं बस्थाथाम हरदो आरो बै फाननायमोननि थाखायनो जों दाख्लै बावै अन्थाइखौ फैजादो इउ पि पि एल जादों भाई बे जोंनि न'खरनि काहानि बे जेम्सनि न'खरनि काहानि भिडिअ मोजां जायासै लोगोफोर कनसेन्ट्रेट होनो हायाखै आङो बाहेरायाव मानसि गिदिंबाय दङ थेवब्लाबो आं बेखिनिखौनो थुलमुल बुंबाय लोगोफोर फंबाय बिनानावमोन मा बुजिखो नोंसोर बे भिडिअखौ खोनासंनानै अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै